मोनसे फोसावथाय नोंथांमोना गाव गावनि गथ'खौ मोजां सोलोंथाइ लाहोनो गोसो दं नामा? जुदि नोंथाङा गावनि गथ'खौ मोजां आरो गुनगोनां सोलोंथाइ लाहोनो गोसो दं, अब्ला नोंथांमोना गाव गावनि गथ'नि सोलोंथाइनि इलाइट एकाडेमियाव मुं थिसनदो। 2026-27 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय इलाइट एकाडेमियाव सोलिगासिनो दं फरायसाफोरनि मुं थिसननाय। गौरीशननि महरिपारा जयगुरु मन्दिरनि साखाथियाव थानाय डिपि मल बिल्डिंआव गोदानै गायसननाय इलाइट एकाडेमिया प्ले वे मेथडजों गोग्गो आरो गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायबोदों। 2026-27 मायथाइनि थाखाय नार्सारिनिफ्राय UKGसिम मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। फोरोंथाइ मोननाय रोंगौथिगोनां फोरोंगिरिफ्रा गेलेनाय, रंजानाय, रोजाबनाय, मोसानाय आदबजों गथ'फोरनि गोसो सोलेर जौगानायनि सायाव बिथा खालामनानै सोलोंथाइ होनायनि खान्थिखौ नोजोर होनायनि आदबजों बे एकाडेमियाव सोलोंथाइ होनाय जायो। लोगोसे गावनि खुदियाखौ जोथोन लानायनि सायाव दिथागिरि बिगोमा बिथांमोनखौबो फोरोंथाइ होगोन। अब्ला मानोथो फेलें खालामनो? नार्सारिनिफ्राय जागायनानै गाव गावनि गथ'फोरखौ रोंगौथिगोनां खालामनो आरो गुनगोनां सोलोंथाइ लाहोनो थाखाय इलाइट एकाडेमियाव मुं थिसनफैदो। बांसिनै मिन्थिनो थाखाय नोंथांमोना 6001981570 मबाइल नम्बराव थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन।